खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। उत्तर प्रदेशआव फिन पुलिस बिफाननि गुलि गावनायाव सासे दायनिगिरिनि जिउ खहा। थांनाय सुक्रुबार खालि उत्तर प्रदेश गाजियाबादनि मसुरी थानानि बेन्दोंआव सानै बाइकआव थानाय सिखावफोरा खारबाय थानाय अट'निफ्राय सासे फरायसुलिनि मबाइल फनखौ सिख'नो नाजायो, नाथाय बे जाथायावनो फरायसुलिया अट'निफ्राय गोग्लैयो आरो खर'आव गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानाय फरायसुलिखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होबाय थानाय समावनो जिउ गोमायो। बे जाथायनि उनाव पुलिस बिफाननि सायाव गोबां रायजोनि नारसिननायाव पुलिस बिफाना गोख्रों सिग्रोमनानै सासे दायनिगिरिखौ हमनो हायो, नाथाय जाथायनि गुबै दायनिगिरि जितुआ खारखोमानो हायो। नाथाय रबिबारखालि जाथायनि गुबै दायनिगिरि जितुखौ पुलिस बिफाना लामायाव चेकिं खालामनाय समाव मोगा-मोगि जानानै गुलि गावलायलायनायाव जितुआ पुलिसनि गुलियाव गोब्राब जोखोम जायो आरो देहा फाहामसालियाव फाहामथाय होबाय थानाय समावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय फरायसुलिनि मुङा कीर्ति। बिथाङा गाजियाबादनि एभिसिड ग्रुपआव इनस्टिटिउसनाव बि.टेक फार्स्ट इयाराव फरायसुलिमोन। मिन्थिनो मोननाय बादिब्ला सुक्रुबारखालि कीर्तिया बारपुर थांनो थाखाय गावनि लोगोजों थांदोंमोन। बे समावनो नेशनेल हाइवेनि मोनसे दालां सेराव थानाय सानै दुथांफोरा बाइकजों बिसोरनि उन उन थांफानानै मबाइलखौ सेनो नाजायो, नाथाय मबाइलखौ हगारना होयैयाव सिखावफोरा अट'निफ्राय बिखौ आखायाव हमना बोनायाव गोग्लैयो आरो बे जाथाया जानो मोनो। थांनाय रबिबारखालि मोनाबिलिनि 7 रिंगासोआव अन्ध्र प्रदेशआव मोनसे गिख्रंथाव रेल जाब्रबथाय जादोंमोन। बे जाब्रबथाया विजयनगरम जिल्लानि अलमांडा आरो कंकटपल्ली होननाय मोननै जायगानि गेजेराव जायो। विशाखापटनामनिफ्राय रायगड़सिम थांनाय आरो पालासानिफ्राय विजयनगर फारसे फैनाय गंनै पेसेन्जार ट्रेननि गेजेराव सौग्रावलायो। रेल बिफाननि सामलायगिरिया फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया रेलवे क्रसिंनि समाव रेल सिगनेलखौ मोजाङै नायैनि थाखायनो बे जाथाया जादों आरो गंनै रेलगारिनि सौग्रावलायनायाव गंथाम दाब्बाया रेल ट्रेकनिफ्राय गोग्लैनानै सा 14 सुबुंफोरा अबथिरायै जिउ गोमायो आरो सा 54निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। बिनिनो थैनाय सुबुंफोरनि गेजेराव सा 14नि मादाव सा 8 सुबुंफोरखौ सिनायथिनो हाबाय, नाथाय गुबुन सा 6 सुबुंफोरखौ सिनायथिनो हानाय जाथ'वाखै होननानै फोरमायदों। बे जाथायखौ मोनथिनानै अन्ध्र प्रदेशनि गिबि मन्त्रि वाइ.एस. जगनमोहन रेड्डीआ दुखु मोननाय फोरमायना थैनाय नखरनो साफायाव 10 लाख रां आरो गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरनो 2 लाख रां होनो फोसावनानै होयो। बेजों लोगोसे खम जोखोम जानाय सुबुंफोरनो 50,000 रां होनो खोथा होदों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ एस.डि.आर.एफ. आरो एन.डि.आर.एफ.नि मावथिफोरा रैखा खालामनानै देहा फाहामसालियाव दैथायहरना फाहामथाय होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गुबुन फारसेथिं मिरु रेल मन्त्रि अश्विनी वैष्णवआबो बे जाथायखौ दुखु मोननाय फोरमायो आरो बे जाथायनि गुबै जाहोनखौ थाबैनो नायबिजिरनो बिथोन होनायजों लोगोसे मिरु सोरखारा जेसेबां हायो एसेबां दुखुथिया नखरफोरनो अनसुंथाइ होनो खोथा होयो। मख'नो गोनांदि बेबादि रेल जाब्रबथाया बे बोसोरावनो बेनि सिगां खननै जाखांबाय। रेलगारिनि बेबादि जाब्रबथाय जाबाय थानाया हादोरनि सुबुंफोरखौ रेलगारियाव गाखोनायनि फारसे सिगां खनसे सानग्रोनो गोनां खालामदोंसै। सानफा एफा बर'नि फिसाफोरा गेलेनाय बिथिङाव ओनसोलजों लोगोसे हारिनि गोग्गानाय लाबोनो हानायखौ नुनो मोनबोगासिनो दं। बेबादिनो आरोबाव सानै बर' फिसाया ओनसोलजों लोगोसे बर' हारिनि गोग्गानाय लाबोनो हादों। फोरमायनाय बादिब्ला गवायाव सोलिफुबाय थानाय 37थि नेशनेल गेम्सआव मार्शेल आर्ट्सआव जिउति बर'आ रुफानि मेडेल आरो दिबिका बर'आ ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला जिउति बर'आ उदालगुरि जिल्लानि 1 नं सिंग्रिमारि गामिनि बिफा हादाबसा बर' आरो बिमा भादुमि बर'नि आंगो फिसाजो। मैया बेलासि समाव नोंथांमोना स्क्रिनआव होनाय सावगारिखौ नुदोंमोन नामा? नोंथांमोना बेखौ नुनानै गिखांनाय फैदोंमोन जानो हागौ। मानोना हेकारफोरा बेबादिनो मबाइल फनफोरखौ हेक खालामना नोंथांनि मबाइलनि आबुं थंखौ लानायजों लोगोसे नोंथांनि एकाउन्टाव थानाय फैसाफोरखौबो खावना लांजोबो। नोंथांमोना बे इमारजेन्सि एलार्टखौ नुनानै दिनैसिमबो गिखांनानै दङब्ला गिनो नांलिया। मानोना बेखौ हेकारफोरा नङा, भारत सोरखारनि नेशनेल डिजेस्टार मेनेजमेन्ट
अथ'रिटियासो दैथायहरदों। बे इमारजेन्सि एलार्टखौ भारत सोरखारा जायखिजाया समाव मिथिंगायारि खैफोद फैनायनि सिगांनो नोंथांखौ खौरां हरनानै साखा-फारा जानानै थानो हानाय बादि टेस्ट खालामनानै नायदों। थामहिनबा माबाफोर नोंथांनि ओनसोलाव मिथिंगायारि खैफोद फैगोनब्ला सिगांनो भारत सोरखारा नोंथांनो इमारजेन्सि एलार्टनि दारै खौरांखौ दैथायहरगोन। अब्लानो नोंथाङा साखा-फारा जानानै थानो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना बे इमारजेन्सि एलार्टखौ लानानै जेबो गोनो-गोथो जानो गोनांथि गैया। चिरां जिल्लायाव मैया सासे बारग' बिएलटिआ हमजादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला चिरां जिल्लानि उत्तर इस्लाकातायाव सासे बारग' बिएलटि कमल बसुमतारी होननाय सुबुङा 7.75 mm पिस्तलजों इउपिपिएलनि मावथि दैमालु मोसाहारिखौ गावनो नागिरदोंमोन। नाथाय बिथांखौ चिरां रनिखाता पुलिस बिफानआ हमनानै थानासिम लानानै थाङो आरो बिथांनि न'आव गांसे रेनक'टआव बोनथुमनानै दोननाय पिस्तलजों लोगोसे गासै गरनै गोथां गुलिफोरखौबो बोखांनो हायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा गोबां समाव बे पिस्तलजोंनो गुबुन सुबुंफोरखौबो सिगि-सग' खालामोमोन, नाथाय जोबथारनायाव दायो बिथाङा पुलिसजों हमजानो गोनां जाबाय। थांनाय सानसेनि सिगां केरेलानि इनारकलमनि मोनसे कन्वेन्सन हलआव फारियै थरथाम आइइडिआ बेरफ्रुदोंमोन। बे बेरफ्रुनाय जाथायाव दिनैसिम सा 3 सुबुंफोरा अबथिरा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो सा 35 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जानानै देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। बे बम बेरनाय जाथायखौ सासे सुबुङा गाव खालामदों होननानै फेसबुकआव मोनसे भिडिअ पस्ट खालामनानै त्रिशुरनि कोटकारा पुलिस थानायाव गावखौ गथायो। बिथांनि मुङानो जादों डोमिनिक मार्टिन आरो बिथाङा फेसबुकआव पस्ट होनानै बुंनाय बादिब्ला बिथाङानो बे बम बेरफ्रुहोनाय खामानिखौ मावदों। मानोना बिथाङाबो 16 बोसोर बे कन्वेन्शनजों सोमोन्दो दंबोयोमोन। सिगाङाव बे कन्वेन्शनाव थानानै मोजांखौनो मोनोमोन, नाथाय 6 बोसोरनि सिगां बिथाङा मिथियो दि बे कन्वेन्शननि दैदेनगिरिफोरा मोजां मानसि नङा। आयेन बेरेखा खामानि मावखोमायो, बेजों लोगोसे रायजोनि बेरेखा खामानि मावो। बिनिखायनो बिथाङा कन्वेन्शननि दैदेनगिरिफोरखौ बुजायनो नाजादोंमोन, नाथाय बिथांनि बाथ्राखौ रावबो गनायनानै लायाखैमोन। बेनिखायनो बिथाङा बे कन्वेन्शनखौनो फोजोबस्रांनो थामहिनबा रायजो-राजानि मेगनखौ बेखेवनानै होनो होनना बे जाथायखौ मावदों होननानै बुङो। दा त्रिशुर पुलिस बिफान आरो एनआइएआ बिथांनि बुंनाय रावफोरा बेसेबां सैथो बेखौ नायबिजिरगासिनो दं। मिरु सोरखारनिफ्राय फैनाय मोनसे गिदिर बिथांखिया फैबाय थानाय 4 साननि थाखाय आसामाव बन्द जानो थांगासिनो दं। मोनथिनो मोननाय बादिब्ला फैगौ 1 नबेम्बर थामहिनबा गाबोननिफ्राय 4 नबेम्बर खालारसिम आसामाव आबुङै बन्द थागोन। प्रधान मन्त्रि जानाय आदार बिथांखि थामहिनबा सानजौफुनि जानाय आदार मिड डे मिल बिथांखिया आसामनि गासै फरायसालिफोराव। अल आसाम मिड डे मिल इमप्लयि इउनियनआ फोसावना होनाय बादिब्ला गावसोरनि दाबिफोरखौ आसाम सोरखारा मानियैनि थाखाय फैगौ 1 नबेम्बरनिफ्राय 4 नबेम्बर खालारसिम रायजोनि गासैबो ओंखाम संग्रा आइजोफोरा फरायसालियाव सानजौफुनि ओंखाम संनायनिफ्राय जानगाराव थानानै गणतान्त्रिकआरियै सोमावसारगोन होननानै फोसावदों। मख'नो गोनांदि बिथांमोननि दाबिफोरानो जादों सेथियाव बिसोरनि दाननि मोननाय बेथनखौ बारायनानै 10,000 रां खालामनानै होनाय, नैथियाव दानफ्रोमबो थि समाव दान बान्थाखौ होनाय, थामथियाव ओंखाम संनायखौ एनजिअफोरनो होनायखौ बोखारनाय, ब्रैथियाव मोननो थानाय दान बान्थाखौ होनाय आरो माखासे गोनांथार दाबिफोर। बेफोर दाबिफोरखौ लानानैनो फैगौ 1 नबेम्बर खालारनिफ्राय 4 नबेम्बर खालारसिम गासैबो मिड डे मिल ओंखाम संग्रा आइजोफोरा गावबा गावनि जिल्लायाव थानाय सोलोंथाइ बिफाननि मावख'नि लांगोनायाव फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 5 रिंगासिम सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानै फोसावदों। दा रायजो सोरखारा बेनि सायाव मा राहा लायो सम मोनफैब्लासो मिन्थिनो मोनसिगोन। गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन मोनसे मुगैथावना जाथाय जादों। सासे 16 बोसोर बैसोनि उन्दै ट्राइबेल हिनजावसाखौ 24 बोसोर बैसोनि अनवर हुसैन होननाय मिस्ट्रि सासे लंपटआ जिनाहारि खालामदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला अनवर हुसैनआ मिस्ट्रि मावनो फैनानै 16 बोसोर बैसोनि सासे ट्राइबेल हिनजावसा गथ'खौ मेथाइ जाहोनो होनना फुस्लायनानै 29 अक्ट'बर थामहिनबा रबिबारखालि मोनाबिलिनि 5 रिंगासोआव नखराव रावबो गैयैखौ खाबु लानानै क'क्राझार
क'क्राझार सोहोरनि सासे ट्राइबेल हिन्जावसाखौ गुबुन जायगायाव लाना थांनानै जाग्रा आदाराव फेग्रा मुवा होनानै जिनाहारि खालामो। जिनाहारि खालामखांनानै उन्दै हिन्जावसा गथ'खौ क'क्राझार साइन्स कलेजनि उनफारसे गारनानै गालाङो। उनावहाय बे जाथायखौ उन्दै हिन्जावसानि नखरा खौरां मोननानै क'क्राझार पुलिस थानायाव मोनसे गसर होयो आरो क'क्राझार पुलिस बिफाना लंपट अनवर हुसैनखौ हमनो हायो। दा बिखौ उन्दै गथ'खौ जिनाहारि खालामनायनि दायाव पक्स' आयेननि दारै केस रेजिस्टार खालामबाय क'क्राझार पुलिस बिफाना। मिन्थिनाय बादिब्ला लंपट दायनिगिरि अनवर हुसैना क'क्राझार जिल्लानिनो भुटगाव भुदियागुरि गामिनि सरस जामाल हुसैननि फिसाज्ला। उन्दै गथ'नि इयुननि थाखाय हिन्जावसानि सिनायथिखौ खौरां बिजोङाव फोसावनानै होनाय जायाखै। बिटिआर हालामनि सिङाव मानसि आरो मैदेरनि गेजेराव जानाय दाङाबाजिखौ सिगांनिफ्रायनो नुनो मोनबोगासिनो दं आरो बिटिआर सोरखारखौ मैदेरनि उदखारनिफ्राय रैखाथि होनो जेबो राहा लायाखै होननानैबो खौरां बिजोङाव गोबां अजदफोरबो होबोनाय नुनो मोन्दोंमोन। दा बिनिनो फिनजाथाय महरै बिटिआर सोरखारा मैदेरनि उदखारजों जुजिनो साखाफारा जाबाय। बिटिआरनि बिजनी महकुमानि मानास हायुंआरि अरनबारि साखाथियाव थानाय गामिफोरा मैदेरनि उदखारजों हराव उन्दुनो हायै जादोंमोन। दा बिथांमोननि थाखायनो गोजोनथाव खौरां दि पानबारि, बरबथार, बिष्णुपुर आरो कुक्लुं ओनसोलाव मानास हायुंआरि अरनबारिनिफ्राय मैदेर फालोआ ओंखारबोनानै माइ माइरं जानानै आबाद फोथार नस्थ' खालामनायजों लोगोसे न' बां सिफायनानै माब्लाबा सुबुंफोरनि जिउखौबो फोजोबलाङोमोन। दा बे ओनसोलाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि अनसायनायाव चिरां बाक्सा सिमा हाखुवा दैनिफ्राय जागायनानै कुक्लुंसिम मैदेर फेन्सिंनि खामानि मावनायखौ जागायबाय। बे मैदेर फेन्सिं खामानि मावनाय थावनियाव मैया बिटिआरनि इएम धनन्जय बसुमतारिया थांनानै खौरां लाहैदोंमोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।